खुलुमबाय दिनै 5 डिसेम्बर 2023 मंगलबार झारखंडनि धनबादआव थानाय जेलनि सिङाव मार्डार केसनि थाखाय एरेस्ट खालामजानानै जोबथेसालियाव दोनजानाय दायनिगिरिखौ जोबथेसालियाव थानाय सासे दायनिगिरिया जोबथेसालिनि सिङावनो गोबौ-आचारजों गाग्लोबनानै बुथारदों। जेब्ला सानजौफुनि ओंखाम जागासिनो दंमोन बा जेलनि सिङाव ओंखाम जागासिनो दंमोन, बेहायनो नांलाय खमलाय जानानै आरो बुदलायनाय जानायाव बे जाथाया जादों। बुथारजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अमन सिंह। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय आग्यातुरी ओनसोलाव आसाम पुलिसनि एसटि बिफाना सासे ड्राग्स फालांगिरिखौ गावथारदों आरो गुबुन सानै बिनि लोगोफोरा गोब्राब जोखोम जादों। ड्राग्स फालांगिरि आरो पुलिसनि गेजेराव फायारिं जानायाव बे जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सालाम आरो जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय हिरण्य ठाकुरिया आरो फाइजुक हक। लोगोसे बे जाथायाव सासे हिमा दास मुंनि पुलिस कनस्टेबलआबो जोखोम जादों। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव सासे सिख्लाखौ गावनि जुलिनि सानसे सिगांनो थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय रीना, 20 बोसोर बैसोनि, आरो बिनि गोथै सहखौ दालापुर गामिनि फोथारनिफ्राय बोखांनो हादों। सिख्लानि नखरनि मानसिफोरा बे जाथायखौ सिख्लानि बिगुमै तारा चन्द्र बिन्दा खालामदों होननानै अजद दैखांदों। मानोना रीनाजों आरो ताराजों साननैसो सिगांल' दोनखारलांनानै न'आव फैफिनदोंमोन आरो ताराया रीनाखौ गुबुनजों जुलि जायोब्ला बुथारगोन होननानैबो सिगिबोदोंमोन। दा बे जाथायनि गुबै दायनिगिरि ताराखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। नगाव जिल्लानि सिङाव थानाय हाइबार गावनि बाजार जाग्रा जायगायाव गिथाव-बाथाव अर खामदों आरो अर खामनायजों गासै गं 7 गलाफोरा सिलिंखार बिलिंखार आरो सेवहांगार जादों आरो बे जाथायाव गोबां लाख रांनि धोन सम्पति खहा जादों। नाथाय बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। जम्मु एन्ड काश्मीराव सासे आइजो आरो बिनि गोसथोनाय सेंग्राजों खौसे लोगो जानानै आइजोनि फिसायखौ बुथारनानै नालायाव गारना दोनखांनायनि उनाव गावसोरखौ सन्देह खालामनाय बायदि फिसायखौ पुलिसनो मिसिं केस होनायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायनि उनाव सानैबो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय रियाज आहमेद मिर आरो बुथारग्राफोरनि मुङा जाबाय संस्था, बे जाबाय बिसि, आरो वासिम आक्राम लने, बे जाबाय बिसिनि गोसथोनाय सेंग्रा। आलाबारिनिफ्राय 2 नं माजुलि थांग्रा लामानि गंसे कालभार्टआ गाज्रि जानानै दङ आरो बे कालभार्टखौ फाहामथायनि थाखाय जायगानि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथांनि खाथियाव थांनानै बिनोद ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि गोबां मानसिफोरा गोबां खेब थांनानै कालभार्टखौ लुफुंनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय 3 बोसोर नेवसिबोदों होननानै फोरमायदों। आं सिगाङाव UPPL सरकार दाजेननायाव आं बोसोरथाम UPPL सरकारावनो थाबाय। थानानै आङो TCLC मेम्बार हिसाबै मोनसे पद मोनदोंमोन। नाथाय TCLC मेम्बार पद थासेयावबो आंखौ जेन'बा रायजो राजाफोरनि जेबो मोजां खामानि मावनाय नुयैखाय आङो थांनाय 2 थारिखआव जयेन जाहैदों। दा थांनाय 2 थारिखआव जयेन जाहैनायनि मेन जाहोनानो जाबाय आं माखासे उद्देश्य लानानै दाख्लैबो बुंखांखाबाय, नोंसोरनि सिगाङावनो बुंबाय जानो हागौ। बेयाव मोनसे लामानि खोथा बुंदोंमोन आङो। कालभारनि 2 नम्बर माजुलि थांलाय फैलाय लामा, बेयाव नोंसोर दा नायनो हागोन बे लामाया माबायदि अबस्था जानानै दङ, बेखौ आं बुंदोंमोन। आरो मेन जाहोनानो जोङो लोखि फुजानि सिगां जोङो MLA सारनाव बहुतबार थांदोंमोन। बे लामाखौ मोजां मावनानै होनांगौ, जोंहा फुजा दं होननानै गामियाव बोसोरै मोनसे गिदिर फुजा जायो जोंहा लोखि फुजा। बे फुजानि थाखाय इमारजेन्सि नांब्रबगोन होननानै जों बे लामाखौ सावरायनो होननानै थांदोंमोन। नाथाय सारा 2 सानथामनि उनाव फैफिन माबाफिन होननानै बिदि बुंबाय थानायाव जों खनथाम खनब्रैसो थांदों, थाङाखै नङा, महिलाफोरबो थांदों। थांनायावबो सारा जेबो रेसपन्स होजायासै। 2 सानथामनि उनाव फैफिन होननानै बिदिनो खनथाम खनब्रैसो जोंखौ थगायनानै दोनबाय। दा बे लामाया दासिमबो जानानै थाङाखै। नाय नोंसोरो, नैबे लामायानो नै दासिम नै गब्लंनानै दङ लामाया, सिंजोंबो दनद्रायबाय आरो बिथिंबो बायनानै दङ। बेजों गथ'फ्रा थांलाय फैलाय खालामबाय थायो, स्कुलनि सात्रफोर, कलेजनि सात्रफोर बहुद गोबां थांलाय फैलाय खालायो। आरो गारि खारनाय बेमार आजारबो जाब्रबनो हागौ, हथात जाब्रबनो हागौ। गारि घरा फैनाय थांलाय फैलायाथ' जोबखायानोसै, जाया नङा। सिगाङावबो बै सिगाङावबो मोनसे बायनाय दंमोन, बेयावबो एक्सिडेन्ट जानानै सासे आथिं बायलांबाय। बेफोरखौ जेन'बा आं UPPL आव पद थानाय हिसाबै आंखौ रायजो राजाफ्रा बुंदोंमोन, सारजों रायलायहै, नोंसोरथ' UPPL नि मानसि, नोंसोरहा पद दङ, नोंसोर रायज्लायनानै लामाखौ इमारजेन्सि मावफै,
नङाबा जोंहा उसुबिदा गारि थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा जाबाय थायो होननानै रायजोफ्रा बुंनायखाय जों सावरायहैदोंमोनबो। नाथाय जोंखौ गेटनिफ्रायनो थिनहरफिनदों, हाबहोआखै। लोगो हमथ'आनो सारा हिरिया होननायखाय जोंबो फैफिनबाय। फैफिननानै उनाव आरो महिलाफ्रा खननै खनथामसो थांदों, बिसोरबो बिदिनो फैफिनबाय थानांदों जानो हागौ। खनसे खननैसो रायलायनानै ओमफ्राय उनाव फै होननानै बुंबाय थानायखाय बिदिनो खननै खनथाम थांबाय थानायाव ओमफ्राय जाथारैनि रायजोआनो मावनोसै होननानै थांखि लाबायमोन। थांखि लानायाव ओमफ्राय उनाव जोंहा सिगांनि फुराना जि लामाखौ मावनाय थिकादार, बे थिकादारा एसे अनसुंथाइ हरनानै इमारजेन्सि मावब्रबबाय। नाथाय जों बेखौ UPPL सरखारनिफ्राय मोनबोआखै। मोनबोसेयावबो सासे UPPLनि मानसिनि बिथां कमल खाख्लारि बिथाङानो बे लामाखौ मावदों। खोनानाय मथेबा 20,000 ना माबा हरदोंमोननो। 20,000 हरनायाव मानसिया माथ्र 4,000निल' खामानि मावनानै बे फैसाखौ बे गाव जाजोबदों। खिन्थु लामाया दासिमबो मोजां जायाखै, बायग्लंनानै दङ, नै हाखर खुरनानै दङ। हराव गारि घरा खारो, मालाबा सौग्रावनानै जेन'बा गथ' गथायफोर थांलाय फैलाय सौग्रावलाबायनानै एक्सिडेन्ट जानानै थानानै सोरबाफोर थैयोबा सोर रिक्स लागोन बेखौ? जाहाथे UPPL सरकारा बेफोरनि थाखाय मोजां मावलाङो। नंगौ, आङो UPPL आव बोसोरथाम थाबाय। बे बोसोरथाम थानायावनो आङो बिसोरदि माबायदि खामानि मावलांगोन आं एसे हमदांनो हाखाबाय, मोनथिखाबाय। पाब्लिकनि मोनसे फिसा खामानि मोजांनि थाखाय रायलायहैनायावनो गोजौनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोनासैबा, जोंबायदि जेन'बा बिबान थानाय TCLC मेम्बार, जोंबो जेनेबा बिबान थानाय हिसाबै जोंफोरबायदिखौनो जेबो रेसपन्स होआखैबा आरो पाब्लिकफोर थांबा पाब्लिकफोरखौ माबायदि रेसपन्स होगोन? जोंफोर बिबान थानायनि सिगाङावसो पाब्लिकफ्रा बुङो। पाब्लिकफोर बुङोबा जोंफोर गोजौआव थांनांगौ जायो, रायलायहैनांगौ जायो। दा जोंखौनो जेबो रेसपन्स होआबा बिसोर पाब्लिकखौ मा रेसपन्स होगोन? बिनि थाखायनो जेन'बा आं BPF आव मेन जुगदान हैनाया बेनो। आरो जेन'बा आं 3 बोसोर सालायनायावनो हमदांनो हाखाबाय बिसोर माबायदि मावलांगोन। लामा फिसाखौनो जेन'बा माबानो हायाखैबा आरो बिनिफ्राय साबसिन खामानि मा मावबावगोन बिसोरलाय? पाब्लिकनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया बिसोरो, मोनथिखाबाय आङो। बिनि थाखायनो आङो जुगदान हैदों। गुबुन फारसेथिं बे लामाजों हान्थिनायाव जेंना मोननाय फरायसा आरो ओनसोलनि सुबुङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। आङो माजुलि गामिनि एलाबारि BCDC नि सिङाव। आं उदालगुरि कलेजाव फरायो। दैज्लां समाव बेयाव अखा हायोबा दैया देरो, ओमफ्रायो जोङो बारनो खस्थ' जाथारो बे लामायाव। बेनिखायनो जोंनि बे माजुलि गामिनि लामाखौ मोजां खालामना होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। फरायसाफोरनि थाखाय गोबां प्रब्लेम जायो थांलाय फैलाय दैज्लाङाव। दैबाना जायोबा जों थांनो हाया जायो, साइकेल गारि बारहोनो हाया जायो, लोमसावलाजोबनानै थायो बे लामाया। बेनिखायनो BTR सरकारा बे लामाखौ मोजां खालामना होगोन होननानै आं सासे फरायसा जानानै बेखौ खावलायहरनाय थाबाय आरो BTR सरकारनिसिम। सिङाव दन्दर खुरनानै गब्र'गोनदां बेफोरबायदि जायो आरोना। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।